खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनो गोनां जाबाय। दिनै आंनि हासबेन्डआ थांनाय जुलाइनि 14 थारिखनिफ्रायनो बिराद जोबोद सिरियासमोन। दा आंनि हासबेन्डखौ आङो बायादानि सिकनेस हस्पिटालाव भर्ति खालामनानै अपारेशन खालामनाय जाबाय। डक्टरा सरकारि डक्टरा खिथिनो जेबो हमनो हायैनि सरकारि डक्टराव आंनि हौवाखौ आं खिथिदोंमोन। डक्टरानो जेबो बेमारखौ हमनो मोनैनि थाखाय गुवाहाटिसिम लिरना होनो लाबोबाय थानाय समावनो एम्बुलेन्स ड्राइभारा बिनि गोसा सिरियासखौ नुनानै बायादानि सिकनेस हस्पिटालाव सोनानै जोंखौ दोनफैदोंमोन आरो ओमफ्राय अपारेशनाबो दा जाखांबाय। ओमफ्राय दा मानसिखौ आइसिइउआव बेसेबा गोबाव दोननाय जादों। दा डक्टरफोरा बुंबाय मानसिखौ न'आव लांनो हासिगोन होननानै, नाथाय दा फैसाया 5 लाख जानानै दङ। फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै। न'खरनिफोराबो बुहुद हरबाय, दा फैसा फैनायनि जेबो लामायानो गैला। अननानै रायजो राजा नोंथांमोन आदै मादै आंनि फंबाय बिनानाव आंखौ अननानै थाइसे थाइनै बयबो सहाय खालामहरदो, जाहाथे आं आंनि हौवाखौ न'सिम लांनो हायो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय आरो मिन्थिखाबाय जानांगौ। आंनिफ्रायबो मोनसे रिकुवेस्ट आरोना, बे माइनु स्वर्गियारि बिनानावा गोबां हालाय हाफाय जानानै दं रांनि थाखाय। बिथांनि खाथियाव दा एसेबो रां गैला गावनि हौवाखौ बायख'नो थाखाय आरोना। हस्पिटालाव एसि रुमावहाय दङ, नाथाय बे गावनि फिसायखौ बायख'नो थाखाय 5 लाख रां नांगौ आरोना। बिनिनो गोनांथि। बिनिखायनो जोंहा माइनु स्वर्गियारि बिनानावा गावनि हासबेन्डनि थाखाय आरोना, जों रायजो राजा गासैनावबो अनसुंथाइ बिहरदों आरोना। नोंथांमोना जेसां हायो मदद हरबानो जाबाय। आरो जायफ्रानोखि रांजों मदद खालामनो हाया, शेयार खालामनानै हो भिडिअफोरखौ आरो बिनि सायाव कन्टेन्ट लाबो। जायफ्रानोखि इउटुबार फिसायानो जा गिदिरानो जा, नाथाय गावजों गाव मदद खालामलायनाय गैयाब्ला, गावजों गाव सापर्ट खालामलायनाय अनलायनाय गैयाब्ला संसाराव थांनानै थानायनि जेबो मुलाम्फा जाया आरोना लोगोफोर। बिनिखायनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरोना, हाजासे सहाय खालाम, हाजासे शेयार खालामनानै हो बे भिडिअखौ, जाहाथे सोरबाफोर नोंथांमोननि शेयारजोंनो सोरबाफोर मददगिरिफ्रा बे भिडिअखौ नुनानै अनहरनोबो हागौ। बिनिखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट आरोना लोगोफोर। आंनि भिडिअआ एसेनोसै, गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरोना लोगोफोर।